जेखियानो मावा मानो दं जोंनि गेजेराव नायल' जाल' सासे लिडारफोरा बावलांनाय जोहोलाव मुङा बिनि रन्जन दैमारि डियार नाब्ला। निहु मुलुगसोलोंसालिनिफ्राय राजखान्थि आयदायाव MA पास जाना फैनानै बर' हारिखौ सुथुरजों आलाय सिलाय खालामजानायखौ नुना बिखाया बिनि दोहो दोहो खामग्लिखांदोंमोन। दुखु बियो गावनि सुखु गोजोनखौ नागारनानै बै समनि सानैसो हारि सिबियारि सुबुंफोरजों रायज्लायनानै 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर खालि अदला खासिबारि गामियाव ज' जानानै बै समनि हाथियार बिग्रायारि गौथुम रैखाथि हानजा दानि NDAB खौ दादोंमोन। बर' हारिखौ गासै बिथिंनिफ्राय रैखाथि होनो थाखै। बेबादिनो बिसोरो आखायाव हाथियार लानानै 34 बोसोर थै-थां दावहा नांबोनायखौ फोजोबबोदोंमोन आरो गोजोन लामा फारसे आगान होबोदोंमोन। हारिनि थाखाय दावहा नांबोनाय समावनो नखराव बिसोरहा गोबां दुखु खस्थ' सहायनांदोंमोन। बिनानाव अनजालि आरो बिदा सुबुध मोना 1993 मायथाइनि 27 एप्रिल खालार खालि आसाम पुलिसफोरजों किडनेप खालामजादोंमोन। 2010 मायथाइनि 4 जानुवारि खालि बिब' लीलाबतीयाबो गावथारजादोंमोन। सासे हारिनि थार जोहोलाव जानानैबो सागान होगिरि जानानैबो बियो मानि थाखै दिनै जोबथेसालियाव थानांबावखो? मानो बिनि मुंखौ दिनै दुखु नांथावै गोबां बर' लिडारफोरा बावलांनो नाजालांखो? मानो बिसायख'थिनि समावल' बिनि मुङा ओंखारो? बिसायख'थिया लासैनो जोबना थांबोला बिथांनि मुंखौबो मानो लासैनो खोमालांनो नाजायो? नाथाय बिथांनि बिहोमाखौ रावबो बर' रायजो राजाफोरा बावलाङा एबा बावलांनोबो हाखाथारा।